ओइ मा खालामदोंलै मानो थुफुदिखोलै? नांगौ र' माबा खुन्था पस्ट नांगौ गुदुं बानायदो र'। माबोरै बाथ्राया बुस्थुआ मा जादो इयाव मा होगोन? बिगोमानि फिसाला दे नायल' जाल' सासेलाय एकदम बिदिया मामाया मस्ला लाबोगासिनो नै खामानि मावगासिनो दिनै जोबगोन आरो लास्ट नै अखा हानानै दै जाजोब्बाय नै जोंनिया खामानिया इसे दंबावोमोन बिबार नायनो अखा हानानै जाजोब्बाय बिगोमाया बुंदों एम्फौसो जरा जरा हारथिबालाय अखा हानानै दै जाजोबनायाव होनना बुंदों आरो दायनि नोंमारगोना नोंमारा मखैदों नुवाखै माथो औ नै नोंमारगो नै जरासे जरासे नांगो नै जरासे नै जरासे गोदोरा सिङाव फिसाया सायाव गोदोरा सिङाव फिसाया सायाव गोदोरा जो ना फिसाया जो बबे मासेया जोला सिंनिया जोला ना सानिया जोला नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर दे आङो एम्बौनि बागै मोजां मिथिया दे नोंथांमोना कमेन्टआव हरथार गोदोरा जो ना फिसाया जो खला फोनना लाखांबाय गोजौ गायदोंबाबो बेखौ प्लास्टाराव खम खालामगोन आं नोंथांमोना नायलांबाय थादो मिस्ट्रिनि खामानि मावनाय सिं सानाय जायोलै एकदम मस्ला होखांनाय माने सेकेण्डआवनो खनसे गंलाय उथिलाय सिं सानाय जायो बेनि बिराद हार्डनि खामानिलै मिस्ट्रि खामानि मावनाया ओंखायनो मिस्ट्रिनि माल माथा फाननाय दखानिफोरा हार्डवेर लिरोना दखाननि बेनाराव दिनै जोंनिया खामानिया जोबसिगोन इनिया माने गारना थांनाय जाबा बोरैबा मोनो आरो जेनेबा दाबसे जायगायावनो गोबावै मावबाय थानानै खामानि जोबनानै थांनांगौ जाबा गोसोखौ बोरैबा मोनो आरो दा बिगोमानि फिसालायाबो सिगांनिफ्रायनो खेला गेलेनो लिंबाय थादोंमोन दिनै गेलेनो होनांसिगोन जोंनिखौनो सासे भिडिअबो ओंखारनो होननानै बुंबाय थायोमोन नाथाय बिफाखौ गाज्रि सानजानो गिना जों लायामोन नाथाय दिनै खेलाबो गेलेनोसै भिडिअबो लाफानोसै बिखौ दानिया बिखौ जोङो पाक्का ओरै बना लाबाय सिदा होनायनानै इयाव लिरना होलांबाय जाबाय आरो दिनै खामानि जोबगोन नालाय सुनानै गासैखौबो हिसाब खालामनानै बिगोमाजों रायलांलांगोन दा फैसाबो मोनलांगोन ना मोनलाङा सिगां खोन्थाखानायबो जायासै दा गोसोखौ बोरैबा मोनो आरो फैसा मोनलांनायबा हामगौमोन सानो आरो हलिबो फैबाय दा लेबारफोरनोबो होनांगौ हलिनि खरसा नांगौ जायो बयनोबो फैसा मोनलांबा गोसोखौ इन्टारेस्ट मोनो आरो जेनेबा बुंनो बोरैबा सम खिन्थु गोसोआव जाखांफैयो आरो बिदि जोब्बानो बेखौ गला फोनो होननानै बिगोमानि फिसालानो जोंनिया सासे लेबारखौ खेला गेलेनो होननानै भिडिअ खेबनानै दोननोसै ओइ मामा बेटाखौ लाबोदो खेला गेलेनो जेनेबा हारसिं दा स्कुलबो बन्द' होदों नालाय गेलेनो बिराद लुगैयो हस्टेलाव थायोमोन दा न'आव फैदो दा फ्रि जागा नुबा गेलेनो लुगैना गथ'फोरा दा गावगाय हारसिं उनावबो सिगाङावबो गैया जेनेबा रावबो ओमफ्राय जोंनि मिस्ट्रिफोरखौनो खेला गेलेनो लिंबाय थानायखाय जोंनिखौनो खासे मानसि गेलेनो होबाय नैनोमोन जोंनि खामानिया वाला जायनोखि गोलैयो फायनो नांगोन दै गैला एबार आबौ होनांबाय ओइ मा खालामदोंलै मानो थुफुदिखोलै नांगौ र' माबा खुन्था पस्ट नांगौ गुदुं बानायदो र' माबोरै बाथ्राया बुस्थुआ मा जादो इयाव मा होगोन नै रडखौ मा होनोमोन सिटाइ सिटाइयाव गोलैदों आरोना नै लांदांनिफ्राय नै इयाव होगोन इयाव गोलैदों सेन्टारा इयाव गोलैदों दा मस्ला लगायग्रा खल्थाखौनो दैख्रुबनांसिगोन मस्लाखौ बेलेगावसो लगायनांसिगोन कमप्लिट जाथारबाय दिनैयो नै हाखराव दैबो जाबाय अखानानै दिनै जोंनिया लास्ट जोब्बाय फुख्रिनि वाला दिनैनिफ्राय जों बेयाव फैला आरो माल माथा सुजोब्बाय अखा हानानै दैयाबो बारायदों जरा एम्बौआ नै बेयावनो दङमोन आरो बिगोमानि फिसालायाबा फंनैसो बुंनि आंनो फंनैसो बुंनो हादों बेखौबो बुंनो होनफैदों मिस्ट्रिफोरा जाब्बाय दङ माबाखौ नै सिमेन्ट एसे आग्लायनायखौ जों खोबना दोनबाय खारन दिनैनिफ्राय फैला नालाय बेयाव खामानिया जोब्बाय दिनैनिफ्रायनो जोङो प्लास्टिकजों मोजां मिलायना दोनबाय उनाव बिगोमाया मा खालामो मिथिला आरो जों नै जा दोङो नै बेफोराव गस्ला दोङो नैखिजा बालाया नै बालाया बेसे आग्लायदों खोबना दोनबाय नै इथाया बेसे आग्लायदों बेखौबो खोबना दोनबाय मुथुथे दिनैनिफ्राय गैला आरो बिदाय लाबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा शेयार लाइक साबसक्राइब खालामनांगौ आरो बे बेल आइकनखौबो दामना हो गोजोन्थों